सुरमा विधानसभा दिनै काउन्टिं जेनेबा जों थांलाय माने आरो नै किफिलपुर खवाय टाउनाव बिजेपिनि गुन्दाराव बर' गाजागा बर' कय तिनटा सिटआव खोख्लायोमोनदि सेलिब्रेसन खालि दङ बर' बिजय उत्सव खालि दंफोर जों आरो खवायति लाइफोर बर' सिनि गारिनो कासुबै जोंनो सिनि गारिनो पुरा जांग्रियाव नंखरदि बेयावनो बोथारसिनाय हैखायनाय बंयागो दाराव दङ ओमफ्राय जों हायफान चिन्तागाराव खलगलिया गानि बिजि खराव नै बर' न'खरखा जों नंफैया हायफान आंनि गारिनि आयनाराव बर' सोबायखा दै जों कुनु मतेखा आरो नै बेयावबो दाबो बाइजाल थानाव फैसबायखा बाइजालाव बुस्थु दाबो आं आरो एफआइआर दिबै दाबो न'आव थानाय एसपि राव वेबो फक्साखा बे अमाहायखाय गायसा राजनीति बदल फैनायखाय बायमा फैयो खायफा खोख्लायोमोन सेलिब्रेसन खालामो अमा एक्चुअली जागा टोटली तिप्रासा वांसा अमा हायसाखौ दङ जोंनि तिप्रासाखौ मा खालामनो थाखायनो अमाहायखाय गारि गासै दिनै गारि दं आंनि बादि बादि दिनै दा बिजेपि गारि नबफोराव अमाहायखाय आयनाराव सोबायखा बर' नबफोर साप्लायाव खालायखा बे जों बेलेखायनो आमोन बागैनो जों हा खालामो बै निजिनि हाव दङै जों अमाहायखाय बुइनि दफाराव अमाहाय थाइजौ माने आमोन बागैनो जों खायसे टोटाल सेपारेट स्टेट जों जेसे खोथा नांगौ जों बुइनि दफाराव जों बेयाव दंमालिया जों जेसे खोथा जों टोटाल राज्य जों सानै दङ जों जे सानै माइनिस्टार जों अब जोंनि आन्दोलन जेराव केरा खालायनो थाङै दङ बै जोंनि सुरमानि दिनैनि जे रेजाल्ट अब राज्योआव अब बेलायखिनो इम्पर्टेन्ट होननाय कारण जों आरो फार्स्ट बुंनानै चान्सेस दंमानिमोन बेबायदि रखमानि बागै जों सेकेन्ड फैखा ओमफ्राय आबुन बागै हाव जत' लुग्रनो दाबो जोंनि गुबां रायजो दङ गिरिजागै अमाहाय जोंनि बर' अमाहायखाय एटेक खालायदों गाबरनाव स्टप खालायनानै नांनाय हायखे नांगौ थेवबो जों सबा हायखे अमाहाय मानसिफ्रा नैखानो थेवबो हामिया परिस्थिति मोनो ओमफ्राय जों आबादखौ नायखांनो नांगौ सार खानाका आपनि पिजि जे दंनाय बरक सागो दुखुमां खाहैनाय सागो दुखुमांखा जों कुनु रकम खाय जेरै आजाखालि बेयाव बुजियो ओमफ्राय इसोर दङ जे भगबान दंमोन बागैनो दिनै जोङो अर महाय दुर्घटनानि हते जोङो काटुरि हामबाय